सना जोङो ने मोजां मोजाङै गथ' गैयाबाबो जालांगोन होननानै दा गावआनो आंखौ बिदिनो गारना थांबाय गावआनो कसम जाबाय आंनाव गावनो मास मोनसे दा जिखुनु नोङो जायनोखि नुवा नोङो कन्टेक्ट नाम्बार हरजानो लुबैयो आरो खिथा हरजानो लुबैयो आरो ना एक्स एनडिबि आदाफोर नोंसोरखौबो खावलायनाय जाबाय गोबां मानसिखौनो लाबोदों नोंसोरबो आंजोंबो नुदोंमोन मबाइलफोराव खिन्थु बे हिन्जावखौ नुबाथाय मायावबा नुबा जायखिजाया हमना दोनबानो जाबाय कन्टेक्ट नाम्बार गोनां कन्टेक्ट नाम्बाराव कल खालामबानो जाबाय ओमफ्राय दा जेनेबा सन्देहआ गुवाहाटियाव दंहैयो बायदि आरो ना गुवाहाटियाव फैबाय ओमफ्राय आंखौ नागिरनांला होनना बुंदों बियो जों आरो दा सान्दों मा बिमादैमोनखौनो साल बानायदों नङाबा मारै थांनो हायो देलाय मानसिखौथ' मोननो सहज मोनगोन नोंसोरो सिन्था खालामनाङा बिमादैमोननिनो साल दङ नङाबा बेबायदि खारा मानसिया मानो गारना थाङो नों आंखौ जों रायाबो बुङाबो बेलेगनि न'खरा आरो बेबायदि सोलिनाबो जानो हाया जों ओंखायनो ओमफ्राय नोंसोरो मिथियोमोन नामा बियो सोरजोंबाफोर लिंकफोर थाबाय बायनाय नुवाखै न' ओमफ्राय बहा खारदों बायदि नोंसोरथ' रावबो मिथिखायाना आरो इसोरो नांलायबाय थायोमोन नामा हौवा हिनजाव नांलाया जों न' खाथियावनो थायो सानसे बिसोर नांलायनाय खोनाया होमबालाय मानोथो गारना थांखो मा खारनाव आं इमान उनायखो बायनाव नों आंखौ मानो गारना थांखो नोङो आगै नों फैफिन महा दङ जेरावखि थाया नों फैफिनलै सना आगै फैफिन आगै नों आदा गजनानै नों निमाहा बिनो सना फैफिन जेरावखि थाया मानो नों फैफिन नों मालायनि बाथ्रा लानानै थांदो नोङो माइनाव दिनै नों नङाबा आं थानो हाया सना उन्दुनो हाया मायाव दोङो फैफिनलै माइनाव मायाव दोङो फैफिन ओजों जेनेबा आङो आंनि हिन्जावा माने ओजों न'आव थांदोंमोन आरो ओमफ्राय न'आव फैगोन होननानै ओमफ्राय आंखौ बुंबाय कल खालामबाय आरो नों बाजाराव नेबाय था जमा थांगोन होननानै ओमफ्राय जमा थांगोन होननानै कल खालामनायाव आं नेबाय थाबाय बाजाराव ओमफ्राय बाजारनिफ्राय कल खालामबा बे रिसिभ खालामाखै आरो रिसिभ खालामैयाव ओमफ्राय आं न'आव फैबाय फैनानै आरो थांफिननो नागिराव बे उल्था कल खालामदों आरो कल खालामबाय ओमफ्राय बियो बुंबाय आं गुवाहाटि मोनफैबाय आंखौ नागिरनांला होननानै फनखौ दानना होदों आरो बियो ओमफ्राय दा फना लोगो लोगो सुइस अफ आं रिपिट खालामफिनदोंमोन आरो फनखौ ओमफ्राय फना सुइस अफ ओमफ्राय दासिमबो थारमाने नागिरना मोनाखै आरो आजि 11 बोसोर जाबाय हाबा जानाया गथ' गथाय गैया फार्स्टआवनो माबादोंमोन आरो दंमोन ओमफ्राय एसे गाज्रि जानानै दा गैथ'वा ओमफ्राय मा नाम नोंनि हिनजावनि नामा माइनाव बर' ओमफ्राय नोंनिया आंनि नामा राजेन बर' मा गामि नोंसिना जोंना गामिया 1 नं पेटाकाव होनो ओमफ्राय माबाया मुलाबारि होनो डिस्ट्रिक्टआ मा गोलैयो बाक्सा डिस्ट्रिक्ट बाक्सा गोलैयोना ओमफ्राय नांलाय खमलाय जायोमोन नामा नोंसिनि गेजेराव नांलाय खमलाय जेबो जायाखै दिनै 11 बोसोर जालांबाय रावबो बेखौ जे नों खन्थान मोनाखै बा मा मोनाखै नों थां आंखौ गारनानै थां बा बिदि थां बिदिबो बुङाखै जेबो नांलायाखै एकदम दिनैसिमबो ओमफ्राय आं ओजा न'आव थांना थायो आरो बियो न'आव थांना थायोबा माने आं लायनो थांबा माने आंना बिखुनजोआ माने रायना हरो आरो आंखौ गाज्रि भाषा दों मानो रायो दा बेखौ मिन्थिया आरो आं लायनो थांबा आरो बिदि गाज्रि भाषाजों रायना हरो आरो बिखुनजोआ ओमफ्राय ओरैनो सोरजोंबा रायलायोमोन नामा नोंनि हिनजावआ सोरजोंबा रायलायनाय बिदि ओरैनो दा नुवाखै आरो आङो सोरजोंबा रायलायनाय नुवाखै आरो मबाइल गिदिर लायामोन होनबा मबाइल गिदिरा नैबे ओमफ्राय लायोमोन लानायालाय नैबे आरो दा बे गालांदो आरो बे मबाइल गिदिरखौ ओमफ्राय आंनिखौ लांदो बियो फिसाखौ वाट्सएप नायजाया जाहैबाय वाट्सएप नायजाया जाहैबाय गुवाहाटियाव मानो थांदों गुवाहाटियाव माने थांदो दा आं गुवाहाटि मोनफैबाय आंखौ नागिरनांला होननानै फनखौ दानना होबाय बियो आं सोंनो मोनदिया थारमाने दानना होनानै लोगो लोगो सुइस अफखा आरो नों दिनै फैबाय बिखुनजोआ दिनै थांनानै अखानायै गैला जाहैबाय नामा बिस्थिबारै दोनहैदों न'आव सुनिबार खालि आंनि न'आव फैनो गोनांमोन आरो ओमफ्राय फैनो गोनांना 9टासोआव थांगोन आङो नों 9टासोआव नेबाय था बाजाराव होनबाय आरो बियो
ओमफ्राय नों दा नोंनि हिनजावखौ मोनफिननो लुगैयो आंनि हिनजाव आं मोनफिननो लुगैयो औ जेरावखि थाया माने माबा मोनसे बुंनो सानो नामा रायजोफोरखौ सोरबाफोर जुदि नुयोबाथाय हमना दोननो थाखाय रायजोफोरखौ आरो हमनानै दोननो थाखाय माने खावलायदों आरो आं ओमफ्राय बिदिनो हा दे बुंबाय थालाय मा होनदोंमोन बिदिनो माने लायनो थांबा बियो रायहरो आरो ओमफ्राय आं बि खालि माने आं डाइरेक्ट थांखाबाय आरो ओजों न'आव थांनाय ओमफ्राय सोंहैबाय आङो बिखुनजोनाव माने ओरैबायदि माइनावा ओरैबायदि बुंबाय माथो न'आवनो थांदिया बियो आं मा जाखो ओमफ्राय बिखुनजोआ आं मोनथिया सोरदो खारदों मादोसो होनबाय जेनेबा सानै बिखुनजो दोङो नालाय ओजाय थाहैयो सानैबो बुंबाय जों मिथिया न'आव थांनो होननासो थांदों जोंथ' मिथिया होनबाय नोंथांमोना खोनाबाय जानांगौ बिथांनि हिनजावा गोमानानै दङ माइनाव बर' दा नोंथांमोना बेखौ नुदोंबाथाय नैबे सागर नुबाय थानाय माइनाव बर'खौ नुदोंबाथाय नोंथांमोना जेरैखि जाया नैबे बिथांनो कन्टेक्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय बिथाङा लांफैगोन आरो मोनसे बाथ्राखौ आं बुंनो सानो आजिखालि बुहुद माने मानसिफोर ओंखारदों जेनेबा फैसा जाग्रा ओंखारदों दै बेखौ साबधान जाबानो जाबाय बेखौथ' आं सिन्था दा सप्तासे जाबाय दिनै सुनिबार मोनबायना दिनै सप्तासे जाबाय दाबो खौरां गैया माने फनबो गैया माबो गैया ओंखायनोथ' आं दा गुवाहाटिफोराव नागिरगासिनो दा गुवाहाटिथिंनो दङ आङो दा नै मोनसे जाथाय जागासिनो दा माने मानसिफोरा नोंखौ हिनजावखौ हमदों होननानै फैसा बिहरग्राबो दङ नों बेबायदि फन फैबाथाय दा जोंनाव फन खालामबानो जाबाय कल खालामगोन आदा औ दे बेनो आरो जाथाया ओमफ्राय दा आंनि हिनजावखौ मोननो लुगैयो आरो जेरावखि थाया थारमाने जासिगोन दे नै हगारनोसै आं भिडिअखौ हगार नङाबा आरो हगारनोसै दे बेखौनो हगारनोसै नों रायलायनायखौनो भिडिअखौबो हगार एसे नुनायनि मानसिफ्रा दे बेबागे हगारखा भिडिअखौबो दे कन्टेक्ट नाम्बारा बेनो दा कन्टेक्ट नाम्बारा बेनो दे फट'बो मोनबाय दा फट'खौ मोन्दोंमोन खनसे हरबावलाय जोंहाबो वाट्सएप आंनाव